बिटिसिनि 40 समष्टिनि मादाव 32 नं भेरगाव समष्टियानो बयनिख्रुइबो उन जानानै थानाय बायदि आङो मोनदांदों। 2020 मायथाइयाव जेब्ला 32 नं भेरगाव समष्टिनि गासैबो रायजो राजाया आंखौ भट होनानै देरहासार खालामदोंमोन। बे समाव आङो नायदों जोंनि समष्टिनि दाफ्रोमबो गामियाव आरो जोंनि समष्टियाव थानाय गासैबो हारि माहारिनि दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायदों गुबुन गुबुन आफादनि आरो सावरायनानै नुबाय गामि ओनसोलफ्राव बा गुबुन गुबुन जायगायाव जायखौ जों इनफ्रास्ट्राक्चार होनना बुङो लामा बा जोंहा बायदिसिना जायखौ रायजोनो नांगौ बेफोर जोबोद गोग्लैसोनानै थानाय आरोबाव बे समष्टिनि गासैबो रायजो राजाफ्रा जोङो 90% मानसियानो आबादनि सायाव सोनारनानै थांना थानाय 5%आसो माने साख्रियाल आरो 90%नि भितरावनो माने प्राय 40%सोआ माने दस्रानियाव हाजिरा खामला मावनानै जाग्रा आरो बेखौ जुदि मोजाङै नायबिजिरोब्ला रांखान्थि बिथिङावबो जोबोद उन जानानै दङ। दा बेखायनो बे बिथिंखौ जोङो बोरै रांखान्थि भाबै जों बोरै राफोद खालामनो हायो बेनि थाखाय जोङो सानबाय थादोंमोन आरो साननानै दिनै जोङो मोनसे ट्रास्ट जों दानानै लाबाय बड'फा रेइनब' रेभलिउसन मिशन होननाय आरो बेनि गेजेरजों जोङो जोंनि समष्टियाव इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट एग्रिकालचार फिसारि डायरी गटारि पल्ट्रि जायखिजाया बिफानाव जोङो जौगाहोनो थाखाय माखासे जों प्रजेक्ट जों दिनै लानानै फैनो नागिरदों आरो बेनि गेजेराव जोंहा लामा बानायनायनि खामानियाबो जोंहा फैबाय आरो बेखौ जोंखौ सहाय खालामनो थाखाय गोबां बिफानफ्रा फैदों गोबां प्राइभेट कम्पानिफ्राबो फैदों दा बिथांमोननि मददथिजोंनो जों लामा बानायनाय कालभार बानायनाय बायदिसिना फिसा फिसा इनफ्रास्ट्राक्चार जोङो बानायनो नागिरदों आरो भेरगाव समष्टियाव थानाय 365 समाजफोरनो जोङो गुबुन गुबुन धोरोम गुबुन गुबुन हारिनि समाजफोरनोबो जोङो लाइ लथर होनो थांगासिनो दङ मुंख्लं न'खरनो जोङो बायदिसिना आगजु जों होनो थांगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो जोंहा गुबुन गुबुन थानसालि गिर्जा चार्च बा बिदि मस्जिद बेफोराव नांगौ जानाय जिफोर कमिउनिटि टयलेट बा आर'जसालि बेखौबो जोङो खम समनि गेजेराव लुनो नागिरदों जोङो इस्टिमेटआ जोंहा रेडि जाबाय आरो जोंनि समष्टियाव हिन्दु सुबुंफ्रा जिहेतु गोथै सहखौ सावो बे सावनायनि जोंहा बेबस्था जेबो गैया दा बेनि थाखाय जोङो क्रेमेटरियाम ग्राउन्ड बेखौबो जों बानायनो नागिरदों जों फार्स्ट फेजआव 15टा जों क्रेमेटरियाम ग्राउन्ड जों फैबाय थानाय सप्तानि गेजेराव जोङो आराम्भ खालामगोन बा स्टार्ट खालामगोन मोनसे क्रेमेटरियाम ग्राउन्डआव 10 लाखनि बेखौबो जोङो फैबाय थानाय सप्तानि गेजेराव जोङो जागायगोन हाखर जावनाय खामानिया जोंहा सोलिबाय थाबाय नाथाय जोङो दैज्लां फैनायलाय दोनथ'नाय जादों आरो बे हाखर जावनाय खामानिया फिन सोलिफिनगोन आरो जोङो फैबाय थानाय समाव भेरगाव समष्टिल' नङा भेरगाव महकुमायाव जोङो मोनसे प्रजेक्ट बानायदों जे रांखान्थि जौगानो थाखाय जों मा खामानि मावनांगोन फार्स्ट प्रायरिटिखौ जोङो होदों ब्लेक पेपार गलमरिच जोंहा जिहेतु न'खरफ्रोमावबो गय दंफां दङ नारेंखल बिफां बायदिसिना बिफांफोर दङ बेयावनो जोङो बे जाथि झालुक जायखौ जों गलमरिच जेनेरेट जायो दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो 10,000 माने सुबुंनो बे 10,000 जाबाय पल्ट्रि फार्म जों न'खरफ्रोमबो बे गलमरिचखौ जों गायगोन गायनानै आरो बेजों जि प्रडाक्ट जायो गलमरिचआ बेखौबो जोङो बायनानै दस्रायाव फानगोन बेनि मोनसे जोङो मिशन लादों आरो 10,000 गुदनो एबा सुबुंनो जोङो पल्ट्रि फार्म बानायनानै होगोन फिसा माने 5 लाख 6 लाखनि मोनसे सेट थागोन आरो ट्रेनिं होनानै बिथांमोनखौ दाउ फिसिनानै बिथांमोना जाहाथे खामायनो हायो बिनि थाखाय जोङो बेबस्था खालामनो नागिरदों खम समनि गेजेराव जोंहा टुरिज्मनि फ्राय जोंहा स्किल डेभेलपमेन्ट एबा केपासिटि बिल्डिंनि सायाव जोंहा ट्रेनिं जागोन जुननि 12नि उननिफ्राय जोंहा 200 जन फार्मार्सनो जोङो नानि ट्रेनिं होगोन आरो बेयाव नानि ट्रेनिङाव जोङो मोननै रोखोमनि होगोन मोनसेया जाबाय फिश प्रडाक्सन आरो मोनसेया जाबाय फिश प्रसेसिं फुड माने नाखौ बोरै आसार बानायो जेरै फोरानो बेनि माखासे ट्रेनिंखौ आरो बिनि थाखाय जोंनि महाराष्ट्रनि जि इन्स्टिटिउट दङ भुबनेश्वरनि जि इन्स्टिटिउट दङ उरिष्यानि बेफोरजों जोङो जुगाजुग जाबाय केरालानि इन्स्टिटिउटजोंबो जों जुगाजुग जाबाय बिथांमोना जोंनि जायगायावनो फैनानै जोंनि बिनायसाफोरखौ ट्रेनिं होगोन आरो बिथांमोननो लजिस्टिक सापर्टबो बिथांमोना होगोन दा बिनिफ्राय जोंनि इक'नमिकआ एसेबाबो डेभेलप जागोनखौ जोङो मोनदांदों आं बेखायनो जोंनि 32 नं भेरगाव समष्टिनि रायजो राजा
एबा जोंनि भेरगाव साब डिभिजननि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन आङो जे जोङो जेब्ला खावलायगोन बिथांमोना जाहाथे जोंनि हाबाफारिफ्राव बाहागो लायो आरो जोङो 800 फरायसुला फरायसुलि गोरिब फरायसुला फरायसुलिनो फ्रि लेखा जों राननो नागिरदों लेखा माने खाता बहि जेराव जोङो लिरो बेखौबो जोङो 800 फरायसुला फरायसुलिनो जोङो थाबैनो रानगोन आरो 150टा क्लाबनो स्पर्ट्स मेटारियेल्स बेखौबो जोङो राननो थांगासिनो दङ दा बेबायदिनो गोबां मेटेरियेल्स जोंहा जोंनियाव मौजुद जानानै दङ जायखौ जों रायजो राजानि जौगानायनि थाखाय बाहायनो नागिरदों फारि जिहेतु थाबाय बेनिखाय नैबे गामि सिंनि दोंनै लामाखौ जोङो बेखेवनाय जादों बांद्राय गोलाव नङा दोंनैजों खमसे खम 4 किल'मिटार जाफ्रामगोन आरो बेखौ दिनैनिफ्रायनो मोनसे जायगायाव खामानिया स्टार्ट जाबाय आरो जोंहा 5 तारिखआव दों 8 लामाजों बेखेवनो थांगासिनो दङ बेबायदिनो जोंनि भेरगाव समस्तियाव जेसेबांखिनि लामा दङ जोङो मावजोबनो थाखाय जों थांखि लादों